नै जाय अनजाग्रा बे बिहानि फिसाया बियो नैबे अन्थाइबारि बे अन्थाइबारिजों माब्रै बे खस्थ' खालामनानै बियो थाबायो गिर्जायाव थाङो जाय नानिया बियो माबोरै थाबायो बियो जों गोबांथार ससियेल मिडियाफोरनि गेजेरजों गोबां लेंग्रा लेंग्रिफोरनि थाबैनो खस्थ'खौ नुयो जेरै आंनि जिबनाव बेबायदि जेब्ला आंबो मिथिगौमोन बेसो मिथिगौ जाय गथ'आ नै माबायदि थाबायदों बिनि थाबायनाया हान्थुआ गासैबो बे बायग्रबजोब्बाय आरो बेजोंनो बे स्कुलाव थाङो दिनै जों बेसे बिनि खस्थ' सैनायखौ जों नुनो मोन्दों आरो बियो बै अन्थाइयावबो माबायदि थाबायो नै जाय अनजाग्रा बे बिहानि फिसाया बियो नैबे अन्थाइबारि बे अन्थाइबारिजों माब्रै बे खस्थ' खालामनानै बियो थाबायो गिर्जायाव थाङो गावनि लोगोफोरखौ लोगो हमहैयो आरो बिनि लोगोफोर बेबायदि बेजों बे गासैबो उन्दै उन्दै गथ'फोरजोंबो लोगो दा नानि नों बे अन्थाइजों थाबायो नामा थाबायो नोङो थाबायनो हाब्लाबो थाबायनानै नोंनि फरायनाय गिर्जायाव थांनायफोरखौ बिदिनो खालामनाङा नोङो दिनै बिसिम नोङो हान्थिनाय माबायदि खस्थ' अन्थाइनि सायाव सायोना साया सायो जेरै बे अन्थाइफ्रानो आरो बेजों नों बेबायदि खस्थ' खालामनानै बे अन्थाइनि सायाव थाबायो ना नानि नोंनि बे थाबायनायखौ नुनानै जोंबो साखांनाय मोनो जोंनियावबो बिदि जायोब्ला नाय नानि नों गाबदों जाय सानाय बिसजों नोङो सानायजों थाबायनो हाया अब्लाबो नोङो बे हान्थुखौनो आथिंनि आफा बायदि थाबायनांगौ जाना फैबाय ना थाबायनो हायाना अब्लाबो नोङो हायाब्लाबो जिउआव मोदोमाव सैनायखौ जिसु ख्रिस्ट'आ जेरै ख्रिस्ट'आव आलायजानाय समाव गासैखौबो सहायजोबो ना नोंनि मेगननिफ्राय मोदै रथ' रथ' गाबनाय नोङो दे आरो एसे थाबायबावनाय नोङो माबायदि थाबायो बे गासैखौबो नों सहायनानै थाबायो दा नाय जों अनदायगाफोर बिनि गोबां खस्थ' खालामनाय बिनि हान्थुआ गासैबो नै दाखुरा जाजोब्बाय अब्लाबो बे सानाय बिसो मानोना मानसिनि मोदोमा हाद्रिजों थैजों दाजानाय दा नोंनि बे दुखुखौ नुनानै जों अरायसम नोंनि थाखाय बिगोन इसोरा नोंखौ अरायसम बोलो होथों जिउआव थांनानै थानायनि आरो फरायनाय लिरनाया नों आवगायलांबाय थानो जेब्लाबो बे फोरबोआ बेखौ गोथारथिया बिनि सायाव फैगोन आरो गोजौ सिन्थानि बोला बिनि सायाव थाफैगोन अरायसम फोरबो नों बिनि सायाव नोङो दैदेनदो दुखुथिया हावरियाफोरजों अरायसम थायो नाथाय जिसुनि आमेन दे नानि अब्ला नोंखौ जों अरायसम इसोरनाव गथायबाय थागोन
माला